खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन खेबसेबाव डक्टरनि गोरोन्थिनि थाखाय जोनोम जागोदान गोरलै गथ'सानि जिउ खहा जनायनि रामधान एमपिएचसि देहा फाहामसालियाव जादों बे जाथाया जोनोम जानायनि उनावनो जिउ खोमानो गोनां जादों लिकन बर'नि गोरलै फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि फ्राय 8:30 रिंगासो समाव लिकन बर' मुंनि सुबुङा गावनि बिसिखौ डिलिभारिनि थाखाय जनायनि रामधान एमपिएचसि देहा फाहामसालियाव लानानै फैदोंमोन जेब्ला देहा फाहामसालियाव फैदोंमोन बे समाव बिमाया गोरलै गथ'खौ जोनोम होनायनि सम जाथ'वाखै होननानै डक्टरा फोरमायथिदोंमोन आरो उनाव सानजौफु 1:30 रिंगासो समाव डिउटि जोब्बाय होननानै डक्टरा साथामसो नार्सनो बिबानखौ होनानै गाव देहा फाहामसालिनिफ्राय ओंखारलांदोंमोन होननानैबो मिथिदों बेबायदिनो बेलासे 4:30 रिंगा समाव नार्सफोरा नारानाथार जोनोम होहोनो थाखाय नाजादोंमोन नाथाय गोरलै गथ'खौ जोनोम होनायाव गोब्राब नुनायलाय नखरनिफोरा गुबुन देहा फाहामसालि फारसे लांनो नागिरदोंमोन बेयावबो नार्सफोरा होबथादों लामायाव बिमाया खस्थ' मोनलांनो हागौ होननानै होबथादों होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय गुबुन देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जायाखैमोन आरो बे देहा फाहामसालियावनो खस्थ'नि गेजेरजों गथ'खौ जोनोम होदोंमोन नाथाय गोरलै गथ'आ जोनोम जानायनि उनावनो थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जाथायखौ लानानै डक्टरजों लोगोसे नार्स आरो हस्पिटालनि एडमिनिस्ट्रेशननि सायावबो खुद्रिदों गोरलै गथ' थैजानाय नखरनिफोरा बिमानि थासारिखौ नुखानानै मानो डक्टरा डिउटि जोब्बाय होननानै देहा फाहामसालिनिफ्राय ओंखारलांनाय आरो गोरलै गथ' जोनोम होनाय समाव डक्टरा मानो नुजाथि फैफिनाखै बेनि अनगायैबो नार्सफोरा मानि थाखाय डक्टरखौ लेंहराखै बेखौ लानानै खुद्रिदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो दाबि दैखांदों नखरनिफोरा मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहाया गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाखौ सोरखारा होबथानो नाजादोंब्लाबो फेलें जाबोदों नाथाय बे खेबाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौ होबथानो थाखाय आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों आरो बे आदबखौ बाहायोब्ला मैदेरा खाथियावनो साफिनाय नङा खाद्य आरो ग्राम उद्योग आयगनि बानजायनायाव बेरे फिनायनि गेजेरजों मैदेर फैनायखौ होबथानायाव आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों होननानै फोरमायथिदों नंगौ बेरे फिनायनि गेजेरजोंनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौ फोजोबनो हागोन बा होबथानो हागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि थाखाय बिथांमोना आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोना फोरमायथिदों दि बेरे फिनो थाखाय बक्स बानायनानै मैदेर फैग्रा लामाफोराव फारियै बक्सखौ फसंनानै दोननाय जादोंमोन जेराव बेरेबो फिसिनाय जादों आरो बक्सनि गाहायाव फेन्सिं होनाय जादों जाय फेन्सिंआव मैदेरा नाङोब्लानो बक्सआ गावनो गाव गेवगोन बेखौ आनजाद नायनो थाखाय सीसीटीवी केमेरा लागायनानै दोननाय जादोंमोन जेराव सीसीटीवी केमेरायाव नुजाथिदों दि मैदेरा फैनानै बक्सखौ एरायनानै थांनो नागिरदोंमोन नाथाय मैदेरा फेन्सिंआव नांथादों आरो फेन्सिंआव नांनाय लोगो लोगोनो बेरे थानाय बक्सआ गावनो गाव गेवदों आरो बेरेया मैदेरखौ जोदों बेयाव मैदेरा रागा जोंनानै बक्सफोरखौ बुफाय बुसि खालामदोंमोन नाथाय बेरेया बांसिनैसो गुबुन गुबुन बक्सनिफ्राय ओंखारनानै मैदेरखौ जोदों जायनि थाखाय मैदेरा खारलांनो गोनां जादों आरो उननि समाव जेराव जेराव बक्स दं बे लामाजों आरो मैदेरा फैफिनाखै बेनिखायनो बे आनजाद नायनायाव जाफुंसार जानो हादों होननानै फोरमायथिदों बे आनजादखौ गवालपारा जिल्लानि मरनै दाहिकाटा सैनिक स्कुल बेफोर ओनसोलाव नायनाय जादोंमोन माखासे सुबुंफोरनो ट्रेनिं होखानानै आनजादखौ नायनाय जादोंमोन जेराव जाफुंसारनायखौ मोननो हादों होननानैबो फोरमायथिदों सोरखारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां डियारनेस एलाउन्स अदेबानि डिएखौ 4% बांहोनाय जाबाय आरो पेन्सनारफोरनि डियारनेस रिलिफखौबो 4% बांहोनाय जाबाय मिरु सोरखारनि साख्रि मावनायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिथांमोननि डिए आरो डियारनेस रिलिफखौ 4% बांहोनाय जाबाय आरो सिगांनि 46% बांनानै दा 50% जाबाय डिएआ 50% जानाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन एलाउन्सआबो बांगोन जेरै हाउस रेन्ट एलाउन्सआ बांगोन जायफोरनिया 27% मोन बिथांमोननिया 30% जागोन आरो 8% बांनानै 20% जागोन आरो 9% बांनानै 10% जागोन ग्रेजुइटिनि लिमिटखौबो 20 निफ्राय 25 लाख रांसिम खालामबाय गुबुन गुबुन एलाउन्सखौ 25% बांहोनाय जासिगोन होननानैबो मिथिहोदों मिरुनि मन्थ्रि पियुष गोयल बिथाङा बे खौरांखौ फोसावदों लोगोसे फोरमायथिबावदों दि मिरु सोरखारनि साख्रियालफोरनि डियारनेस एलाउन्स आरो पेन्सनारफोरनि डियारनेस रिलिफखौ 4% बांहोनायजों मिरु सोरखारनिया बोसोरसेयाव 2,869 कौटि रां खरसा जागोन 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया फिन देरहासार जानानै बिटिसिनि चिफ जागोना रोखा
बे खोथाखौ BPF दोलोनिफ्राय बुंथियाखै बे खोथाखौ BTSनि सरकाराव थानाय एलायन्स दोलोनि GSP निफ्रायनो बुंथिदों GSP नि दैदेनगिरि नबकुमार सरनिया बे बिबुंथिखौ होदों बिथाङा बुंथिदों दि फैगौ 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारियानो फिन देरहासार जानानै BTSनि चिफ जागोना रोखा जों बयबो मिथिगौ GSP दोलोआ UPPR आरो BJP जों जथाय एलायन्स जानानै BTSआव सरकार दादों नाथाय सरकाराव थानायनि उनावबो गावनि एलायन्स सरकारनि सायावनो मानो फोथायनाय फैयासै MP नबकुमार सरनियानाव अदेबानि गावनि एलायन्स दोलोआ जेनगोनखौ मानो सानखो MP नबकुमार सरनियाया बिथाङा फोरमायथिबावदों दि फैगौ लकसभा बिसायख'थियावबो BPF दोलोनिफ्राय MP बिजाथि गसङोबा बेखौ बरायो नाथाय BPF दोलोनिफ्राय जाहाथे लोरबां बिजाथिखौ फसंनानै होयो आरो BJP UPPLआ गोबां भट मोननानै जाहाथे देरहासार जालांनो हायो बेनि थाखायबो हाग्रामा महिलारिनाव गोबां नारसिननाय फैदों होननानैबो फोरमायथिदों MP नबकुमार सरनियाया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि गाव अदेबानि MP नबकुमार सरनियाबो बिजाथिनि थाखाय नमिनेसनखौ होगोन आरो नमिनेसना एक्सेप्टबो जागोन आरो 2029 मायथाइसिम MP जागोन होननानैबो दाबि खालामदों बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ दिहुननानै न' फारसे फैबाय थानाय समावनो रांखौ लुथिनाय जाथाय नलबारियाव जानो मोन्दों बे जाथाया सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ आइजोफोरा दिहुननानै लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोननिफ्राय 6 लाख रांखौ लुथिनानै थांदों होननानै फोरमायथिदों नियर ज्योति सेल्फ हेल्प ग्रुपनि संगीता राजबंशी आरो प्रनामिका राजबंशी बिथांमोनहा इउनियन बेंकनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि रां दिहुननानै फैबाय थादोंमोन बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला बेटारि रिक्साजों बिथांमोना फैबाय थादोंमोन नाथाय लामा ससेयाव साहा लोंनो होनानै बिथांमोना बेटारि रिक्सानिफ्राय ओंखारदोंमोन बे समावनो बिथांमोननिफ्राय 6 लाख रांखौ लुथिनानै थांदों होननानै फोरमायथिदों नाथाय लुथिनाय सुबुंफोरा माजों फैदोंमोन आरो माबोरै लुथिनानै थांदों बेनि सोमोन्दै जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै जाथायनि सायाव संदाननाय जागासिनो दं होननानै पुलिसाबो मिथिहोदों मिरु BSUनि सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबदों थांनाय बावैसो सान सिगांसो मिरु BSUनि माखासे सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबदोंमोन फिन बे खेबाव मिरु BSUनि सा 9 सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबदों MLA लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव मिरु BSUनि सा 9 सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबदों बेनि सायाव लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायथिदों दि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जौगालु बिथांखिफोरनि सायाव खामानि मावनाय आरो लाइमोनफोर आरो सोलोंथाइनि सायाव खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोनहा लाइमोनफोरनि खामानि मावनो थाखाय UPPL दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोनखौ UPPL दोलोनिफ्राय बरायो होननानैबो बुंथियो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा ओजोंहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो BTSनि जौगानायनि थाखाय मा मा खामानि मावनो हादों बेखौ लानानै बेरेखा दोलो अदेबानि BPF दोलोआ गामि गामि हाबनानै सावराय मेल खुंदों क'क्राझार जिल्लानि कसुगावनि हायनारियावबो BPF दोलोनि सावराय मेल जेराव BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै रायजो राजाफोरजों सावरायदों BPF दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जेसेबां बेल्टिनिफ्राय मुंख्लं जादोंमोन बिथांमोननि नखरनि रोजा रोजा सुबुंफोरनो साख्रि होदोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय प्रमद बर' बिथाङा खुंथायाव थानायनि उनावबो NDFB आरो एबसुनि मुंख्लं जानायफोरनो मानो साख्रि होनो हायाखै होननानैबो सोंथि खालामदों बेरेखा दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि BTSआव 2919 साख्रिनि लांदां जानाय पस्ट दङ नाथाय थांनाय 3 बोसोराव लाइमोनफोरखौ बे पस्टआव थिसनथाइ होआखै जायनि थाखाय बे पस्टआ ओरैनो दङ आरो बे पस्टआव जुदि लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनानै सासेयाव 20,000 राङै दान बान्था होयोमोनब्लाबो जागौमोन होननानै बुंथियो नाथाय बेखौ खालामनो हायैनि थाखाय खौथि खौथि राङा खहा जादों होननानैबो बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय दिनै 8 मार्च भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैगोन साननैनि हाबाफारिजों बिथाङा आसामाव दावबायफैगोन दिनै बिथाङा काजिरङायाव फैनानै हराव क'हरायाव थागोन बेनि उनाव अखानायै हाग्रायाव बेरायगोन आरो सानजौफु 1:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो बिथाङा जरहाटनि हलंगापारायाव थांगोन लाचित बरफुकननि मुसुखाखौ बेखेवगोन 125 फुट गोजौनि लाचित बरफुकननि मुसुखाखौ बेखेवनायनि अनगायैबो जरहाटनिफ्रायनो आसाम सरकार आरो भारत सरकारनि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ बेखेवनानै होगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बेनि मादाव 8,000 कोटिनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बेखेवगोन लोगोसेनो PMAY-नि गेजेरजों 5,55,550 मुलाम्फायारिफोरनो न' होनायनि थाखायबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवगोन बिसायख'थिया जेब्लानिफ्राय खाथिनिफ्राय खाथि सौफैदों अब्लानिफ्राय दैदेनगिरिफ्रा दाब दाब जायगायाव दावबायथिंदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो 10 सान दावबायथिंनायनि हाबाफारि लादों हादरनि 12 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ दावबायथिंगोन
आसामाव फैनायनि सानसे सिगांसो सोनाब बंगआव थांदोंमोन बेनि उनाव आसामाव साननै दावबायनायनि उनाव फिन सोनाब बंग फारसे थांगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आरो जेराव थांदों बेयावनो खौथि रांनि प्रजेक्टफोरबो बेखेवनानै होदों बिथाङा थिग बेबायदिनो आसामावबो 8,000 खौथि रांनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बेखेवनानै होगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा BTech BDes MTech MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझार एन्ट्रेन्स एग्जामिनेसन CITKEE 2024 खौ खुंनो आखायाव लादों CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्चफोराव डिप्ल'मा बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech बेनि अनगायैबो आरो माखासे ब्रान्चफोर बेखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो बेफोर प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिनि गोनांथिफोरा जाहैबाय डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 पास बा आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय बा आनजाद होनाय जानो नांगोन नङाबा ITI आव उथ्रिसारनाय जानो नांगोन BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन बा आनजाद होनाय जानो नांगोन आरो लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन बेनि अनगायैबो आरो माखासे जायखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो मोजाङै मिथिबावनो लुबैयोबा 7086187124 नङाबा 9365031406 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों